everyone गासिखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसे दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने दिनैहाय बेरायनो फैदों आरोना दोनस्रि रिजर्टआवहाय बेरायनो फैदों स' न'आव सानडेबाथाय न'आव मा खालामगोन जायो बर नाङो आरोना बेलासेबाथाय ओमफ्राय सोर जोबनानै सानबायखि दसे बेरायहैनोसै होननानै बेखायनो जोङो माने सुसकेथिं थाङाखै आरोना बे रिजर्टआवनो बेरायफैदों नै बेयावनो दसे बेरायफैदों आरोना टाइम स्पेन्ड खालामफैदों स' नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरोना स' दायो माने ओरैबायदि मोजां जानानै दङ आरोना माने गोबाव जाबायमोन आरोना जों फैया दिनैसो गोबावनि उनाव फैदों माने खाथिबाबो फैनायानो जाया आरोना डाइरेक्ट सुसकेटआव थाङो सुसकेटआव दाखालि खनसेल'सो थांदों ओमफ्रायथ' थांनाय जायाखै ओमफ्राय दायो नै भिडिअ लानोसै फट' लानोसै रिल्स खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थायो आरोना आंनि भिडिअखौहाय बरिया बरिया हजाना दोनखादों आरोना नै ओरैबायदि गेट बायदिखा ओरैबायदि मोजां फुल गायदों बेयाव पिंक दहायनिया माबामोन नैथिनिया वाइट जा बरिया खालै बिबारा जा बरियानि बेरायफैदों आरोना बरिया सिङाव बेबायदि आरोना नै सिंनिफ्राय ओरै मोजां माबा खालामना दोनदों आरोना थिंबो दङ ओरैबायदि बरिया खालामना दोनखादों आरोना नै ओरै थिं थांनानै फैखांबाय दायो ओरैबायदि बरिया गायखादोंना फुलखौनो पिंकि जाय फारि लादों आरोना बे सिंनि नाजारा गोबावनि उनाव फैदों बेरायफैदों जाय जेरै हायो लादों फट' लादों सेलफि लादों बेसेरा हनै स्टेन्ड गैयिनि कारनाव बेबायदि लानो गोनां जादों बिदि नङा फट'सो लादों बिदि नङा सिंनि नाजाराया बिदि आरोना फार्स्ट हाबनायनिफ्राय माने जों थांफिनसिगोन आरोना नै बिनिफ्राय ओंखारलांसै दै माने फैनायाव भिडिअखौनो लानो बावगारदों आरोना जोंनि जमा फैखादों सिटानो लेथारदो नै बेयावनो फैनायमोन आरोना बेरायनो थाखाय ओरै दसे सानडेनि मा खालामगोन जायोना बेखायनो दसे हाबनानै थाबाय भिडिअ खालामबाय रिल्स खालामबाय फट' लाबाय दायो थांफिननायनिसै आरोना नै ज' जाजाय लोगोफ्राबो जाहारनायलै दुखिया जिबन आथिंजोंनो फै आथिंजोंनो थां गारिबो गैया स्कुटिबो गैया जेबो गैया आरोना साइकेल बोरायबो गैबावासो जोंनाव बेसेरासो नै ज' जाजाय आथिंजोंनो गोजा जाजोब्बाय आरोना दायो थांफिनगासिनो जोङो माने न'थिं आरोना न'थिं थांफिनदों जमा बेरायनानै माया थांग्रा थानायखाय मालाय सोरना बुंया आङो ओमफ्राय नोंखौबो होननाया बुंदों नोंबो फरायदों नालाय आहाबो दोङो बेयाव बेसादा आहाबो गैया दा बेसादा जा बेसादा हनै हिनजाव नांगौ नोंनो नै थिं थाङासै जों दिनै सुसकेथिं बे माबाबाथाय गिनाय मोनो आं थांफिनगासिनो आरोना पुरा गोजा जाजोब्बाय आरोना दायो माने थांफिनसै आरोना जोङो पुरा थाबायखांनानै दायो थांफिनगासिनो न'थिं थांदो हाबदो खनसे नामा खोमसि जोबखाबाय आरोना नै खोमसि खोमलाव थाबायनायानोसै जोंनियालाय मा थाबोयोलै जोंहा पार्टनारफ्राबो टिक्लु टिक्ला गानजासो थांफिनगासिनो